जौ बिदै बिनाय ना मा होनो बिखुनजोफ्राबो बिजामादैखौ जि मोजां मोनो ना आगैमोन आरो बिहावा बिहामजोखौ मोजां मोनो नंगौना नङा आरो दहाय जेब्ला आं बेक स्टेज जिरायो सासे एसे आफा होनजाथाव आरोखि ना फिसाला दंनो माबा नाम होननानै खोन्थादोंमोन सोमदोन ना मा नाम आंखौ फसायदों होननानै बुंफैदों सिनायोना सोमदोनखौ अबेथिंजायनि बेलाय ओरैजायनि मोजां नंगौना नङा आंजों समायनाय नंगौना नङा आंसो गोसो थोयो आंहरा आंजों समायनाय नंगौना नङा समायगोन ना आंनिफ्राय एसे जौसिन जागोन ना जाया जागोन दा बिदिब्ला जाथारबाय गाबोननिफ्राय जेराव लोगो मोनो गुमैल' होनदो ना मा होनो आरो खोथाया जाहैबाय बेखौल' नायनानै मा जानो ओरैबो सेंग्राफ्रा बिराद मोजां दं दाना सोरखौ लानो जाबाय आङो ओरैनोखौ लानांगौ ना ओरैनोखौ लानांगौ जाखो मादै बेयाव थानायखौनो अ जागोन दे खिन्थु बिराद मोजां दं आदामोनहा गोसोआ मोजां मोनलायदों फैनानै दानिया बयबो रंजाबावदो दे बिदिब्ला इसिङाव दोनहा बाख्रियाव दोनहा खांखमा खिहा माइब्रानि माथानि ओइ मादैया बिराद खुसि मोनदों मालाय बिजामादैखौ लानानै खननाय मेथाइ नालाय गोसोआव नांलायदों खोमा ना मादै आब'आथ' बिजामादै गैयानदां सिख्लाख्लानो बोरैजाय थायो होनखो एक्सपिरियेन्स दं नामा आब'आ अ बयबो होनो नालाय थायो होननानै लान्जाय गोनां माने एसे दुस्थ'खौ होनो खोमा नङा होमबा एसे दुस्थ' बाहेरायाव लिक लाग्राफोरखौ होनो खोमा आं दासो एसे बुजिदों सिगां आंबो मा होननाय जायो बेलाय सानदोंमोन माइब्रानि माथानि
सेंग्रा सिख्लाफोर दं दे बरिया जानजिया एकदम मा होनांगौ मोज्लाय जानजि न' बरिया समायदों खिन्थु येस बिदिब्ला बयबो रंजाबावगोन दा दे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों